Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेयाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जों दिनै ओंखारबाय नै बल खेला नायनो CM काप फाइनाल थांनो ओंखारबाय। नै गारिया लासै ड्राइभारानो फैदों फाइनाल खेला फाइनाल CM काप ना औ गाखोबाय नै थांगासिनो क'क्राझार बड'लेण्ड CM काप नायनो फाइनाल मेच दिनैहाय कसुगाव कन्स्टिट्युएन्सिजों काजलगाव कन्स्टिट्युएन्सिजों थांगासिनो जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना डाइरेक्ट साइ स्टेडियामाव लोगो मोनहैसिगोन मानसियानो खेला नायग्राफ्रा गोगोम दंखायो गोगोमलै मानसिया आरो सिङावबो दंखासै दहाय भिडिअ लाइभ नायनाया हामलायनो हायोलै मानसिखौसो बिना टिकेटनिया अयथासार जाखायो सिङावबोथ' द्लाम दंखासै दहाय भिडिअ नुनाया बुंजोबखाबाय बबेयाव थाहैबावनांगौलै जायगा गैला हनै लेजेन्ड दङ नै खोलाजोंसे स्टेडियामानो बुंग्रोजोबखाबाय आरो नै बाहेरायाव गोगोम दङ ओरैबो ओरैबो जायगायानो सेस एम्फौ बादि जाबाय मानसिया स्टेडियामा बुंजोबबाय मा बाहेरायावबो गोगोम दंबावो बिना टिकेट ना नैबिजोंहायनो दंलै नै एसे थाजायो थाजायो दा सानजाजों थांसै नागिर नागिर हाबजागोन बुंग्रोजोब्बायलै जायगाया फोरजाबावनांगौ जायगाया गैला जायगायानो अबाव थाबावनांगौ हौरै थौदो नागिरलाबायनोसै ना बुंजोबखाबाय आरो स्टेडियाम ओमफ्राय नै बाहेरायावबो गोगोम दंबावो आरो ओरैबो दङ लाम दंबावो जों हाबलांगासिनो दं नै दा गेट मोनहां मोनहां जाबाय थ' जायगायानो बुंजोब्बाय थांखुफ्रा नै थांखुआ थिग जोंथ' हाबबोनो मोनबाय आरो मानसिया नैबावनो थानो हनै फैबाय बिसोरो टयलेट बुंजोबखाबाय आरो मानसिफोरानो खारलायलायबाय नै जायगा मोना जाजानो गिनाया मानसिया गोगोम जाखाबाय आरोना
सिङाव सोनालायना लाबोनांलायखाबाय थांफुखौ हा थांफुआ जोंनि सिङाव सोना लाबोगोन बबाव सोना लाबोदों गामियाव उफाय गैया जाथारनांगौ उफाय गैया नांगौ फैगौ गानबायबो हनै ओइ प्रेक्टिससो जाथारनांगौ जानांगौ फंबाय उफाय गैया एब्रेनानैबाबो लाबोनांगौ जायो ओइ फैबाय नै थिग जाजोब्बाय नै मानसिया ओरैहाय फुल मानसिया गैलागोन फुजोब गासिबो गोगोमलै मानसिया जेरावबो गैलालै माबायदि थाजोबनांगौ नै जायगायानो गैला निखिल बर' सात्र भण्डार साहित्य सभा बर' हारिमु आफाद তাত তেখেতে আহি বড়োলেণ্ডৰ বহুত কথাখিনি তেখেতে আমাক হৃদয়েৰে কৈছে আমাক মাৰ্গদৰ্শন কৰিছে ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী জায়গা মিলালে এটা অহিংসাৰ অঞ্চলৰ পৰা অহিংসা এটা অঞ্চললৈ ৰূপান্তৰ কৰাত আমাক সকলো সময়তে মাৰ্গদৰ্শন কৰিছে এম্ফৌ বাদী মানসিয়াनो জায়গা গैला দায়িত্ব আহিছে যে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি বিকশিত দেশ নিৰ্মাণ কৰিব বিচাৰিছে তাত আমি সকলো যোগদান কৰিব লাগিব অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই to calm down inside the ground for the introduction we done later. बे समाव गिबि मन्थ्रि थामहिनबा दिनैनि गाहाय आलासिजों लोगोसे मानाव गेदेर बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' आरो गुबुन गुबुन गासैबो आलासि बिथांमोनखौ खनसेयैनो
गारि बख'नो दिगदार जागोन नालाय ओंखायनो ओंखारबोग्रोबाय जों